अब आं YouTube किसा edit खाई सी माने अब सिमी सिदो ताई कोनो नों साइडमान भिडिअ जेकुनु भाइराल खायनायनि सिगां अब बोरै मा साबाय वालायलाय जि बबाय वालायखा बबाय बर बिजन बाय वालाय जि आंबो जलुवे आपलोड खायदा खादा दाथ' नों द बोरै बाय फान वालायका नों ब साक फालमानि नों निनि थानि प्रुफ दतं अब यो ओ इसा बाय वालाय जि अब नों ब जे साबायफान वालायका निनि थानियाव ओ जे बोरै नों भाइराल खायनायनि कुनु निनि थानियाव ब साक फालमानि निनि प्रुफ दतं ये साक फालमानि अब आं थाने प्रुफ रेखाना आं हानु खाय रिजाखाबो निके नों बाहायके भाइराल खायगाबा बिनि मुंगै भाइराल तो खायो हायनो आपलोड सिमी खाय रिखादा निके बय अब सारा त्रिपुरा नगै थांबाय नों दाबो तामस खानाय अब ब फटो सिजाक सिमी नो ब्ले बिनि रे खुजाक अब रखो नुया बायके ब भाइराल मरजि रि खुजाक नुथों नुयाथों मोखां तो निनि मोखां दंके नोंनो होनजानाय नाबले एहे नों जे भाइराल खालायमानि बरकनि व्यक्तिनि निनि थानि कुनु प्रुफ दतं आनि थानि तो प्रुफ रैनो निके नों प्रुफ करिके नों बाके बयनि मोखांना नों भाइराल खायगाबा आं किसा वालाय जागे थि गुसा मुसु गुसारो जले हालो सारो जाखादा निनि थानिबो प्रुफ सिकरिके नों बाके भिडिअ भाइराल खायगाबा नों बयनि न आबनो आं थि गुसा निनि मुंतामो आनि मुंनि पितर कलय पितर कलय पाराबरो क्रिस्टियान आम्बासा हा आम्बासा ताम खायनो आं तो कुनु खैया निके नों बाके बयनि मोखांनो नों हायनो एडिट खालाय नों भाइराल खायगाबा र नों सायमेया दा राबाद पिसा रायदोंका ए नों सिया दा सिवो आं निके नों सिवंगे नों बाके भिडिअ भाइराल खायगाबा नों बयनि मोखांनो वालाय लायजाखिनान नायदे नों बय बायसि वालाय निनि ताम सम्पर्क दं आरो वालाय थानो ओ बायले थाबायसि वालायसि आं बिनि तामनि वालाय बरक अब लाइभ थांमानदो लाइभ थाङै ओ निनि चैनल कयता दं आनि चैनल एकटानो दलं निनि चैनल तीनटा दं हमलाहा आनि चैनल तीनटा तमन आगे ना अब बेन मुसंगा गेतां गसियासा तां कायसन सानो अब बेनुं जानो बा बर रम सिनायसा नों आज पॉइंट जे वीडियो वायरल खायमानि परे आ बरक बाय नों कांटेक्ट रखायका आं थाइथिङाव कांटेक्ट रखायका नों तां फोन सुसब खाय आं सालो रबार रायथं नों सालपुंद राबारा सालपुं राया गे फ्लाइमोड रिटर्न जाक्ता तांगै फ्लाइमोड रुनो नांसनो ए तामनि बागै नों फ्लाइमोड रुनो नां निनि सायान बागै नों किरि जागै नों फ्लाइमोड मारो दाना ए आबोनो आनि साया तांगवा सिकाप्ले आं एडिट खाय अपलोड खायनो ए आबोनो बाहायके यंनाय ए आबो उपाय नायता आनिते जीवनो बुनि लाइव बुनाय लिया ते बुनि लाइव थांलिया बुनो पे खलिया